बाक्सानि खाथियाव थानाय गामारिगुरियाव मोनसे जाथाय बेखिदिमियाव दुगैनो थांनानै फैफिनाखैसै सासे बर' लाइमोना गोमानाय लाइमोना बाक्सानि बारपेटानि उन्निगुरि ब्लकनि 21 बोसोर बैसोनि मनज बर' फुङावनो साथाम लोगोजों लोगोसे बेखिदिमियाव दुगैनो थांदोंमोन मनज बर'आ दुगैबाय थानाय समावनो हरखाबै बेखिदिमानि फाखनाव गोग्लैनानै गोमायो मनज बर'आ जाथाय जानाय जायगायाव एसडीआरएफनि हानजाया फैनानै गोमानाय लाइमोनखौ नागिरदों हैदोंब्लाबो दासिमबो मोननो हायाखै बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों बरपेटा रोडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां बारापेटा गाँवर उन्निगुरि ब्लकर मनज बर' আজি ৰাতিপুৱাৰ ভাগত সি বেকিনৈত গা ধুব আহিছিল গা ধুব আহোঁতে এতিয়ালৈকে সন্ধানহীন হৈ আছে তো য'ত সন্ধান হৈছে কি গামাৰিগুৰি বৰপেটা ৰোড থানাৰ অন্তৰ্গত তো এতিয়া এসডিআরএফ এনডিআরএফ আহিছে এতিয়া বহুত চেষ্টা কৰি আছে এতিয়ালৈকে ল'ৰাজন সন্ধানহীন মানে ওলোৱা নাই আৰু আহিছিল 3জন মান ল'ৰা সিহঁতে তো এতিয়ালৈকে ল'ৰাজনৰ কোনো সূত্ৰ পোৱা নাই তেখেতৰ 21 বছৰ বুলি জানিব পাৰিছো এজন এনেই ঘৰতে মানে অলপমান এটা অলপ আৰ্থিকভাৱে বহুত দুৰ্বল পৰিয়ালটো তো ঘৰত এনেই মানে কাম চাম কৰিছিল দেউতাকৰ লগত ঘৰতে থাকিছিল গা ধুব আহিছিল তখন ল'ৰা কেইটামান তাৰপিছত এজনটো মানে সাঁতুৰি মেথেন মাজত লাগি গ'ল ঘূৰি আহিব নলাক সেইবাজে ডুব গৈছে ডুব যাই এতিয়া এসডিআরএফ বাহিনী আহিছে বিচাৰ কুচাৰ কৰিব এতিয়া পোৱা যায় না নাযায় মনোজ বড়ো আছিল নামটো ল'ৰাটো এনে ঘৰতে কাম চাম কৰি থাকে ঘৰটো বাৰাপেটা উন্নিগুৰি ব্লক বুলি কয় এইখিনি বৰপেটাই পৰে বুলি কৈছে গামাৰিগুৰি বৰপেটা ডিষ্ট্ৰিক্ট নদীটো বেকি নদী এতিয়ালৈকে পোৱা নাই बरपेटा रोडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दाउला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन जेरैहाय डायबिटिस लोमजानाय साजानाय आथिं आखाइ मोदोमाव सानाय सुनाय भां गांजा डेन्ड्राइट ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118